खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ NLFB मागो दमासि फोरबो फालिदों। देग्लायनि मागो दमासिखौ गामाखालि बोसोरनिख्रुइ बांसिन गाजा गोमजायै बयबो हारि माहारिनि गेजेराव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो देग्लाय गुबुन गुबुन सिगांनि थांनाय समफोराव नुवाखैमोनब्लाबो देग्लाय बर'नि मोनसे हाथियार लाग्रा आफाद NLFBखौ उदालगुरिनि सना डेजिगनेटेड NLFB केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे गेवलां फोथाराव मागो दमासिखौ फालिनाय नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला केम्पआव थाग्रा माखासे सोद्रोमाफोर आरो दैदेनगिरिफोरा गोबां समावनो बयबो न'आव थांनानै मागो दमासि फोरबोखौ फालिहैनो मोना। बेनिखायनो गावसोरनि केम्पआवनो गाजा गोमजायै खौसेयै फालिनाय जायो, जाहाथे बयबो केम्पआव थानानैनो मागो दमासि फोरबोनि गोजोननायखौ मोननो हायो होनना बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। BPF राजखान्थि हान्जानिफ्राय UPPL हान्जायाव हाबदों। आथिखालाव राजखान्थि एबा बिसायख'थिनि जेबो बारहावा गैयाब्लाबो मैया मोनाबिलि समाव तामुलपुराव थानाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि न'आव BPF राजखान्थि हान्जानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गोख्रों मावथि बिबानगिरिफोरा UPPLनि मावनो लानाय थांखिफोरखौ मोजां मोननानै हान्जायाव हाबनाय जायो होनना बिथांमोनहा गावसोरनो फोरमायथिना होदों। फारसेथिं बेयावनो लोगोसेयैनो नाग्रिजुलि दखरा एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि कान्थेश्वर नार्जारि आरो तामुलपुर दखरा एबसुनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि गंसार उजिर बिथांमोनहाबो UPPL दोलोआव हाबो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला UPPLआव हाबनाय साबा BPFनि मावथि बिथांमोनहा फारियै सहिन ब्रह्म, मनज बिश्वास, कामेश्वर बसुमतारी, पुलेन ब्रह्म आरो सन्जय बसुमतारी होननानै सिनायथिनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे दोलोआव हाबनाय समाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गैयामोनब्लाबो नाथाय बे हाबाफारियाव तामुलपुरनि MLA जलेन दैमारि बिथाङा दङमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर'आ बेलागुर सावनानै मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरदों। मागो दमासिया आसाम रायजोआवनो गुबुन गुबुन हारि माहारिजों फालिजानाय मोनसे मुंदांखा फोरबो, जेराव बयनिबो न'खर न'खर फिथा सिथाव, लारु बायदि बानायनानै जानायजों रंजानाय जायो। बेबायदिनो मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो आसामनि बे दोरोङारि फोरबोखौ तामुलपुरनि कसुकाटायाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बेलागुर सावनानै मागो दमासि फोरबोखौ जागायो आरो कसुकाटा पाब्लिक रुपाथि मायथाइ फोरबोखौबो बेखेवना होयो। लोगोसे मागो दमासिनि मुङै आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गासै मन्थ्रि, MLA दैदेनगिरि, आसामनि गासै रायजो राजाफोर आरो BTRनि गासै रायजो राजाफोरनिसिमबो गाहाम हामलायनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बावहरनाय जायो। BNLAनि सायाव EM रन्जित बसुमतारीनि बिबुंथि। BTR गोरोबथा जाखांनायनि उनाव बर'नि हाथियार लाग्रा आफादफोरा मोनसेनि उनाव मोनसे गोजोन सावरायनो ओंखारबोनाय समावनो दाखालि बावैसो आरोबाव समाजारि बिजोङाव गोसारनाय बर'नि गेजेराव BNLA मुंनि गोदान हाथियार लाग्रा आफाद। नाथाय बे बाथ्राया समाजारि बिजोङाव जोबोद गोसारदोंब्लाबो बे आफादनि सोमोन्दै दिनैसिमबो रावबो थिग एबा रोखायै बुंनो हायाखै। थिग बेबायदि समावनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव BTRनि EM रन्जित बसुमतारीयाबो बे आफादनि सोमोन्दै दासिमबो रोखा नङा होनना बुंथिदों आरो बै आफादा जुदि नंमारगौब्ला आरो बे आफादाव थांग्रा लाइमोनफोरा गाव गावनि गोसो गोरबोजों थाङाखै, अदेबानि बे आफादा जुदि नंमारगौब्ला बेयाव सोरबा राजखान्थिगिरिफोरनि थुनज्लायनाय थागोन। लोगोसे आरो बिथांमोनहा गोजोनखौ मोजां मोननो रोङै सुबुं होननाबो बिथाङा बुंथिबावो। दिनै 15 जानुवारि आर्मि डेनि समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा भारतनि गासै आर्मि आरो बिसोरनि नखरफोरनि गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे गासै हादरारिफोरानो आर्मिफोरखौ लानानै गोग्गायो आरो बिथांमोनहानो खैफोदनि समाव जोंखौ रैखा खालामो आरो आर्मिफोरानो जेब्लाबो जोंनि हादरखौ रैखाथि होयो होनना बिथाङा फोरमायथिबावदों। आथिखालाव गासै आसाम नाङैनो मागो दमासिनि जेरैबो जेरावबो रंजानायनि दोहौखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैया ब्रह्म FRCनि बानजायनायाव सेथि मागो दमासि फोरबो फालिनाय जायो, जेराव बे फोरबोखौ फारियै ब्रह्मपुर, नथुन सनापुर, थाइसुगुरि आरो सापागुरि दरब्रै गामिजों खौसेयै फालिनाय जायो। बानजाय आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जाबोदोंमोनब्लाबो बेबायदि जुथायै हाबाफारि लाना फोरबो फालिबोनाय जायाखैमोन। नाथाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय बेबायदि फोरबो फालिथायखौ लानाय जायो, जेराव फुंनिफ्राय ब्रह्म धोरोमारि नेमजों जयग' आहुति होनानै फिरफिरा बिरहोनायजों लोगोसे गेलेनाय, फिथा सिथाव बायदि बायदि संनानै जानाय आरो
हारिमु मोनाबिलि बायदि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनाय जायो होननानै फोरमायथिदों। नेपाल हादराव मोनसे गिख्रंथाव एयारप्लेन गोग्लैदों। मिथिनाय बायदिब्ला गंसे 72 सुबुंनि दावबायारि उरां दिङाया नेपालनि राजथावनि काठमान्डुनिफ्राय पखरा बिरखं गाथोनसिम थांबाय थानाय समावनो सालायगिरिया कन्ट्रल खालामनो हायैयाव उरां दिङायाव अर नांनानै गोग्लैनायाव उरां दिङायाव थानाय सालायगिरिजों लोगोसे गासै 72 सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे उरां दिङायाव थानाय गासैबो सुबुङानो जिउ गोमाजोबदों होनना खौराङाव मोननाय जादों। लोगोसे दायो नेपालनि गाहाय मन्थ्रिनि दैदेननायाव 7 सुबुंखौ लानानै आफाद दानानै जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिदों। फारसेथिं बे जाब्रबथायाव भारतनि 7 सुबुङाबो जिउ गोमाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ रायजो नाङैनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय होखारनाय जाथाया सोलिबाय थानाय समावनो मैया एआइइउडिएफ दोलोआ मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बेबायदि होखारनाय हाबाखौ बन्द' खालामनांगौ होनना बुङो। लोगोसे बुंबावो सरकारा होखारजानाय सुबुंफोरनो जेबो रोखोमनि गोनां जानाय मुवा बेसादफोर होआखै। बिथांमोना सुबुंथिनि गैयै हाबा मावदों। होखारनायनि सिगां बिसोरनो थानाय जानायनि सुबिदा खालामना होग्रोनांगौ। बेनिखायनो सरकारा होखारनाय हाबाखौ बन्द' खालामनांगौ नङाब्ला गोजौ बिजिरसालिसिम थांनाय जागोन होननाबो बिथांमोनहा बुंथिबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।